लोगोफोर जोंहा नै बहाय माखासे माबाखौ देखायनो नागिरदों आरोना जोंहा जांख्ला स्टुडिअनिफ्राय लाबोनाय आरोना नै आदा नोंसोर अबेनिमोनलाय नोंसिना बाक्सा सिमला आच्छा ओमफ्राय आं नोंथांमोननो एसे देखायनो दे माने गोबां माने नै आर'नाइ बायदिसिना माबाजों दख'ना बेखौ जेनेबा फुथुलाखौनो होनबाय ना गावदां आच्छा बर' सिखोला गावदांरानि फिसा नैबे केकटासारिन लाइफां नैबे जाहैबाय आदा जांगिला आदा जांगिला खाम दामनाय नैबे माबासो बर' हौवा नैबे आदा जांगिला नैबे बागुरुम्बा मोसानाय नैबे जाहैबाय मोखां फारनै दुखु आरो सुखु नानि ओमफ्राय नैबे ना गुरनाय सिखोला मोजाङानो बरिया बागुरुम्बा ओमफ्राय दामफोरा बेसे दा बे नैबे माबा गावदांना गावदांरानिना 3000 आच्छा ओमफ्राय 2000 आच्छा 1700 नैबेयो 745 नैबे खामजों मानसि माबाजों आदा जांगिलाजों खामजों 1000 ओमफ्राय 700 माबा 840 ओमफ्राय नैबेयो 745 ओमफ्राय आदा जेनेबा बेखौ बानायनायाव बेसेबांसो खस्थ' मोनो दंसै जेनेबा बानायनायाव बिसोरो नानि मोना सुयो बे नानि मोना मोनथिसिगोन मोजाङै खस्थ'आ माबायदि खस्थ' मोनो ना एसे टाइम लायो सम लायो गोबां सम लायो मालाबा सानसे साननैबो लायो बिदि आरो डिजाइनारफोर थाफाबाय नालाय डिजाइनारफ्रा डिजाइन होयो फाउन्डारा गोबां बे गान्दाफोरखौ साननै गाहाम लादों नैबे गान्दा दं नै साननै सानथाम गाहाम लादों नै बियो आखाइजों बानायथारनाय जायो आरो मेचिन बाहाया आखाइजों दरजों सुयो सिलाइ मेचिनजों माखासेखौ सेस आखाइजोंनो बानायजोबो ओमफ्राय आदा जेनेबा कन्टेक्टफोरबो खालामनो हागोन आरो ना नांगौबा नांगौ जायोब्ला नैबे 7099026484 नै नाम्बारा सोरबा नांगौबा सेभ खालामना लाबानो जाबाय नैबे जिमेलबो दं जिमेलावबो हरनो हागोन studio@gmail.com सेभ खालामनानै हरबानो जाबाय आरो ना आदामोननाव माने अर्डार खालामनो हायो ओमफ्राय फरेन कान्ट्रियावबो माबा जायो होनदों नामा मोनथाम मोननै ओमफ्राय ओरैथिं दंबावोमोन दै सिगाङाव आं जुम खालामनानै खोन्थाहरनोसै बेग ना बिसोर स्कुल बेग बे 1100 ओमफ्राय बैलाय माबा गां गोनांलाया मरबिला आच्छा मोजां नुदों बेखौ सार्टनि मुं दङ बे गस्ला सार्टनिया माबाया जेनेबा दामखौबो खोन्थादो दामा जेकेट फाख्रा जेकेट बेसेबां 2000 आच्छा बे बेगा बेसेबां होदोंमोन आदै माबा आदै होनफ्लांबाय 1100 मोजां मोनदोंमोन फैसा दंबा लाजागौमोन लानानै बेरायनो मोजां जागौमोन फैसा थानाय मोनबा लाजागौमोन ओमफ्राय होनबा दे गोजोननाय थाबाय आदा नै नानिमोन माने आदामोननि थाखाय माने भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना आरो आदामोननि माबा मा होनोमोनलाय जांख्ला स्टुडिअ इउटुब चेनेलबो दं होनदों नामा जांख्ला स्टुडिअ बुबानो ओंखारो इउटुब गैया दङ ओमफ्राय इन्स्टाबो दंखायो ना इन्स्टायाव आच्छा जांख्ला स्टुडिअ स्पेलिंआ नै लोगोफोर बेनो आरो ना स्केनारबो होनांगौमोन आच्छा स्केनार दं नै स्केनार खालामना लानो हागोन ओमफ्राय बे इन्स्टा जाबाय दे सापर्टेड खालामजोबनाय आरोना बेयो जाहैबाय मिडिया कभारेज खालामग्रा नै दा हिन्दुआबो खालामदों हिन्दु आच्छा UPSC एग्जाम होग्राफ्रा दा हिन्दी निउसपेपार नायो माने मिडियाखौ माने फोसावना होदों दा इउरेन स्टोरी दं ट्रेभेलार दं फ्रेन्ड दं सिभिल ससाइटि टय
नर्थ ईस्ट स्टोरीज बिसोरो माने मिडिया कभारेज खालामना होदों दा नोंसोर खालामफैनाय Gue bisa masak lakari. Masak gili bila. ไปไหนจังหาในชิงมาว่าต้องหมูดิมาบ้ามาคือหมายว่าอะไรกันapa sih yang dibilang asar mushroom nih muikun nih apa nih saya di sini tuh skri Jangkla Studio di Prerna Merang nih sisterku dikhayna bodoh arna dah dikhaybai mojang bebijindo mane awalangbai thana hadों arna mojang आरो बिनिफ्राय मेला दंबावो ना बानायखानाय स्टुडिअ दङ ना मालाबा सम मोनबा थांजागोन बे र' मा जायगा होनदोंमोनलाय बावलायबायलै सिमला आच्छा बाक्सा दे